हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ दोलोनि मोनसे बाखनायथाव खामानि। राग्बी एसोसिएशन सारायदि हानजानो गेलेनायाव गाननो जार्सी शीटजों लोगोसे थांनाय फैनाय खरसा हरदों। जेराव रुलिं गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो मसुलपुर जिल्ला लाइमोन बीपीएफनि जेनेरेल सेक्रेटारि सोरांसार बर'आ रङिया ट्रेन स्टेशनसिम गाहाम हामलायनायजों लोगोसे दोननानै फैदों। बिथांमोना समाज सिबियारि बीपीएफ हानजानि हेफाजाब हरग्रा गासैनिसिमबो साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि हेफाजाबनि थाखाय गेलेगिरि बिथांमोननो गेलेनायाव गोनां जानाय गाननो जार्सी शीटजों लोगोसे थांनाय फैनायनि थाखाय रां खरसा हरदों। बाक्सा जिल्ला राग्बी एसोसिएशन सारायदिया 9 आरो 10 एप्रिलाव जानो गोनां 5th स्टेट लेभेल राग्बी 7 चेम्पियनशिप्स 2025 आव बाक्सा जिल्लाखौ रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ। बिथांमोनानो सा 48 हौवासा आरो हिनजावसा सिनियर जुनियर गासै 4 हानजा जानानै गेलेगोन। खुलुमबाय। दा दिनैनि बे समाव जों दंफैयो रङिया रेलवे स्टेशनाव। बेवहाय फैनायनि गुबै कारनानो जाहैबाय जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। मानो होनोबा दिनै बिथांमोना जायफोरबा जोंनि प्लेयारफोर दं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्ट राग्बी एसोसिएशननिफ्राय जानानै जोंनि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियनशिपआव बाहागो लानो थांगासिनो दङ। बिथांमोना दिनै बेनिफ्राय जानो गोनां 9 आरो 10 खालाराव जे 5थि स्टेट लेभेल राग्बी चेम्पियन जागोन बेखौ जोंनि आसाम राग्बी एसोसिएशना खुंनाय जायो। बेयाव बाहागो लाहैगोन। आसा खालामो जोङो बिथांमोना थांनानै बाहागो लाहैनानै जोंनि बाक्साजों लोगोसे जि जोंनि बिटिसि बेनि मोजां नाम खालामनो हायो, मोजां पार्टिसिपेट खालामो। बेखौ जोङो दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बीपीएफनि जानानै बिथांमोनखौ जोङो बेस्ट अफ लाक होयो। जायनि गेजेरजों दिनै जों बिथांमोनखौ जा हायो सहाय खालामनो नाजादों बा दिनै जों रङियासिम बिथांमोनखौ दोनफैदों। आरो जोंनि जि बीपीएफनि वर्कार्सफोर बिथांमोननि सारमोननि जि अननायाव जोङो बिथांमोननो जा हागौ एसे अनसुंथाइ होनो हादों। लोगोसे बिथांमोननो जि जार्सी शीट जों होनो हादों। बेनि थाखाय आं गावखौनो भाग्यवान होनना सानगोन। दिनै बिथांमोननि थाखाय जों जा एसे हायो जि खामानि मावनानै होनो हाबाय बेनि थाखाय आङो गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बीपीएफआ थांनाय समनिफ्रायनो जा खामानि मावबोगासिनो दङ बेबायदि इनिशिएटिभ लाबोगासिनो दङ। आरो जों इयुनावबो बेबायदि जि थुलुंगा होनायनि खामानि बेखौ जों उनावबो मावबोबाय थागोन। बेखौ रायजोफोरा मेगनजों नुखादों। जोबथारनायाव गासैबो मददगिरिफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउथ बीपीएफनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो जोबथारनायाव बिथांमोननिसिम आं बेस्ट अफ लाक होनानै आंनिसिम फोजोबनाय जाबाय।